इउपिपिएलनि खैफोदनि दिन नामा हाग्रामानि मोजां दिन नामा दिनै आरो जेब्ला रायलायनो दुलाराय बर' फरायसा बुंदोंमोन बे समाव इउपिपिएलआ बिफद जाबायमोन नामा रायजो राजाफोरनिसिम दिनै बुंनांगौ बायदि मोनदों खारन हाग्रामा महिलारिया मैयाल' बुङाखै बेनि आगोलावबो खनब्रै खनबा बिभिन्न जायगायाव बिभिन्न खोथा बुंदों बियो आरो रायजो राजाफोरखौ थगायनानै दोनदों आं खावलायगोन हाग्रामा महिलारि बिथांखौ जे एबसु प्रेसिडेन्ट दिपेन बर' आरो खाम्फा बरगयारि आंनाव फैदों बाखिखौ मानो बुङा मानो दोनखोमादों बे नोंथांखौ लोगो हमनायाव खालि खाम्फा बरगयारि आरो दिपेन बर' थाङाखै दासिमबो बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट जानानै दं आरो बिपिएफनि सासे मस्ट सेनियर माने नेता रबिराम नार्जारि एमएलए बिथाङाबो दंमोन मा खारननि थाखाय हाग्रामा महिलारिया रायजो राजानि नलेजनिफ्राय रबिराम नार्जारिबो दंमोन बेखौ मानो दोनखोमादों मा बुंनो नागिरदों दा रहस्यआ बाहायनो थानानै दं बिथाङा जे ज' जानायखौ नाम मात्रआवसो लुबैयो रायजो राजाफोरनिफ्राय दाय बारग'नो थाखायल' बुङो खिन्थु सिङाव बे जे ज' जानायखौ लुबैया बियो प्रमान जागासिनो दङ आरो जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ थगायनानै दोननो हागौ हाग्रामाया बर' जाथिया इसेबां जाम्बा जाम्बि नंला बर' जाथियाव लेखा गोरोंफोरबो बुजिनो हानाय व्यक्तिफोरबो दंसै बिथांमोनखौ हाग्रामा महिलारिया दोनखोमानानै दोननो हानाय नङा बेखायनो आं बुंदों जे मोनसे समावहाय आन्दलन खालामनानै दाजानाय बे बिटिसि थैजों अरजों दाजानाय बे बिटिसि आरो बिटिआरआव बर' जाथिया गावसा गावसि थानो नाङा राजनैतिक भाबै सामाजिक भाबै आरो हायोबा धर्मीय भाबैबो ज' जानांगौ होननानै जों बर' हारिया लुबैदों गोलाव सम राजनिति खालामबोनायनि उनावहाय गावसा गावसिखौसो जोङो बांसिन नुबोदों बेनिखायनो सम सम जोंनि जातीय संगठनफोर एखमबा बर' साहित्य सभाफोर एखमबा जोंनि आइजोफोरनि संगठनफोर एखमब्ला जोंनि फरायसाफोरनि संगठनफ्रा बुंबोयो जे राजनैतिक भाबै जोङो खौसे जानांगौ ओंखायनो गावसा गावसिखौ फोजोबनो थाखाय रायलायलायनांगौ आरो बेबायदियैनो दिपेन बर' बिथाङा बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बावैसो उनाव आगोल बियो ज' जानायनि खोथाखौ बुंदोंमोन आरो बे हिसाबै बिपिएफनि सोद्रोमा जानानै रायज्लायनायखौ बाहागो लादोंमोन आंनि नेतृत्वआव रबिराम नार्जारि रिहन दैमारि आरो इमानुएल मुसाहारि आरो जोंहा आगोलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिनि रबिनसन मुसाहारि बिथांमोनहा बुंबाय जे सार नोंनि लिडिंआवनो बे रायलायनायखौ आगोलनाय जाथोंसै रोखोमै रायलायनाय जादोंमोन नोंथांमोना हयथ' मिथिगौ रायजो राजा बिटिसि बासिया बयबो मिथिगौ जे सानसेखालि सिलिगुरियावनो प्रथम रायलायदों बे रायलायनायनि अखानायैनो जाहा कास्टम बसुमतारी आरो प्रहलाद बसुमतारी मोनहा बे रायलायनाया जेबो नङा बिजेपिनि अक्सिजेन जोबनायखाय दा बिपिएफनि अक्सिजेन लानानै थांनानै थानो थाखायसो इउपिपिएलआ बे रायलायनायखौ खालामदों होननानै बुंजेनदों आरो बेखौ लानानै बिपिएफनि गेजेराव गोबां दावराव दावसि जादों सेबलायनाय जादों नागिरलायनाय जादों जे खोथाया बोरै ओंखारखो थाङै थुङै बेबो ओंखारहैबाय प्रहलाद बसुमतारी कास्टम बसुमतारी मोनहा बुंनानै लाबाय जे हाग्रामा महिलारिया जोंखौ लेंहरनानै बुंनो थिनबाय थानायखाय जों बे खोथाखौ बुंनांदों रायजो राजाफ्रा कनफिउस जानानै थायो ओंखायनो हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरखौ दोनखोमानानै खोथा बुंनायखाय आं बे सिंनि बिपिएफनि खोथाखौ आं दिनै प्रथम बारनि थाखाय बुंबाय जदिअबा आं बुंनायाव दा सेनियर जाहा बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा उसुबिदा मोनगोन आं बुंनायखौ बेफोरखौ बुंनो नाङामोन होननानै साननो हागौ नाथाय रायजो राजाफोरखौ बेसे गोबाव दोनखोमानानै दोननो ओंखायनो आं दिनै बे खोथाखौ बुंबाय बेनि उनावहाय सावरायनाया खेबथाम जाबायमोन गुवाहाटियाव रायलायदों आरो धालिगावआव रायलायदों आरो जेब्लानो रायलायदों ओरैहाय बिपिएफ साइडनिफ्राय खोथा बाथ्राफोरखौ दस्रा बुंबाय थादों बेखौ बयबो मिथिगौ नोंथांमोननि मबाइलाव बांसिन दं बियो आरो बेफोरखौ हगारना होब्ला आं बुंनायनि उनावहाय नोंथांमोना जुदि हगारना होयोब्ला रायजो राजाफ्रा साबसिन बुजिनो हासिगोन आं खावलायो नोंथांमोनखौ बे खामानिखौ नोंथांमोना माव जेन' रायजो राजाफ्रा आन्दोआव थानो
नाङा प्रयजन दंसै दिनै गाइखेरखौ गाइखेर नुनांगोन दैखौ दै नुनांगोन गाइखेरजों दैजों लगायनानै नों जुदि दै होनना बुङो गाइखेर होनना बुङो बे थगायनाय जागोन बे मिसा जागोन ज' जानायनि बेलायाव इउपिपिएलनिफ्राय जेबो समस्या गैया बेखौ जोङो प्रथमनिफ्राय मिन्थिदों बेखौ आं मिन्थिगौ रबिरामबो मिन्थिगौ बेखौ रिहनबो मिन्थिगौ बेखौ इमानुएलबो मिन्थिगौ बेखौ जोंहा रबिनसन मुसाहारि जायफ्राबो रायलायनायाव बाहागो लादों बयबो मिथिजोबगौ जोङो दा समस्याया जाहैदों बिपिएफनिफ्राय जोंहा हाग्रामा महिलारिनिफ्राय गावनि सार्थ'आ जुदि पुरन जाया एक नाम्बार कन्डिसनाव जुदि बेयो एग्रि जालायलाया अब्ला बियो रायलायनायथिंनो थांहोखाया रावखौबो बेसो जादों आरो जायनि थाखाय आंखौ दखाराव हमनानै बिपिएफ दोल नागारनांनाय अबस्थासिम आंखौ लाबोदों बेफोर खोथा बाथ्राफोरखौ हंग्ला हंग्लि आं रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनो लुबैयाखैमोन खिन्थु बे मैया बुंनाय खोथा बाथ्राफोरखौ लानानै जेब्ला समग्र बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा आरो बिभिन्न महलनि बुद्धिजिबिफ्रा आंखौ सोंबाय थाबाय आरो नोंथांमोनाबो फैनानै दिनै सोंबाय थाबाय आं बेखिनिसिम बुंबाय आरो बिनिफ्राय बांसिन आरो गेसाव गोफोनफोर दङ आं बेखौ बुंनाय नङा दा आं इउपिपिएलनि खैफोदनि दिन नामा हाग्रामानि मोजां दिन नामा दिनै आरो जेब्ला रायलायनो दुलाराय बर' फरायसा बुंदोंमोन बे समाव इउपिपिएलआ बिफद जाबायमोन नामा बिफदआ सोरबा इउपिपिएलनि बिपिएफनि नङा बिफदआ हाग्रामानि आरो प्रमद बर'नि नङा बे बिफदआ बर' जाथिनिसो बिफद मोनफ्रोमबो मोनायाव मोनफ्रोमबो सानाव बर' जाथिया बिभिन्न धरननि बिफद सम्मुखीन जाबोनांदों आरो बे बिफदफोरनिफ्राय बारग'नो थाखायनो जोङो आखाइयाव लावथि रुवा सिलाय लानानै जुजिबोनांदों हाजार हाजार मानसिया गावनि जिबनखौबो गथायनांदों बे जाथिनि बिफदखौ रैखा खालामनांगौ होननानै गावनि जिबनखौबो दान होबोदों जोङो बयबो बे बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय बे खोथाखौ बयबो बुजिलायनाया मोजां बेखायनो जोंहा फैगौ दिनाव जाथि हिसाबै बिराद गिदिर गिदिर बिफद फैगासिनो दङ बे बिफदआ सोरबा प्रमद बर'निल' नङा सोरबा हाग्रामानिल' नङा ओंखायनो दिनैनि प्रमद बर'नि राजनैतिक लिडार बिटिसिनि चिफ जानायखौ इसु खालामनानै बेखौ मेइन माने खारन लानानै जोङो खौसेथिनि बाथ्रा बुङाखै जोङो हाग्रामा महिलारि चिफ जानांगौ बा नेता जानांगौखौ मेइन इसु लानानै खौसेथिनि जों बाथ्रा बुङाखै जोङो खौसेथिनि बाथ्राखौ फैगौ बोथोराव बर' हारिया जेन बिभिन्न बिपदनिफ्राय मुक्त जायो जोंनि हारि दाफुंनायनि सिमाङा जेन जाफुङो जोंनि ओनसोलाव दावराव दावसि आरो जाबावला बयबो जाथि गस्थिखौ ज' खालामनानै बर' दैदेनगिरिफोरनि नेतृत्वआवनो बिटिसिआ सालायजायो जोङो बे खोथाखौसो गुरुत्त होनानै बे मोननै दोलोआ खौसे जानांगौ होननानै खामानि मावदोंमोन दा बेखौ जाफुंसार होआब्ला बेखौ गावनि सार्थ'आव समस्यासो फैगोन होननानै साननानै हाग्रामा महिलारिया बेखौ जानो होआब्ला खोथायावल' मानसिफोरनि सायाव गावखौ मोजां इमप्रेसन होनो खोथा बुङोब्ला बेखौ बयबो रायजो राजाया दुखु मोननानैब्लाबो उफाय गैया बे खौसेथिया बिराद गोजाननि खोथासो जागोन ओंखायनो लुबैमारदोंब्ला हाग्रामा महिलारिया खौसेनि थाखाय गावनो आगोलनानै खामानि मावथों आरो बयबो दल संगठननि हेडफोरखौ लानानै बेफोरनि खोथाखौ बिथाङा सावरायफिनथों आरो जोङो इउपिपिएल दोल हिसाबै दासिमबो जेब्लाबो सानावबो हरावबो बेनि थाखाय रेडि दङ जोंखौ बुङो जे दिफेन बर'जों आरो खाम्फा बरगयारिजों प्रमद बर'खौ गावजों माबानांगौ सरजाबनांगौ रायलायनो होनांगौ येस जोंना खावलायनाया बेनोमोन जे जोङो जोंनि लेभेलाव रायलायबाय इउपिपिएलनि सेनियर नेताफोर बिपिएफनि सेनियर नेताफोर एबसुनि सेनियर नेताफोरनि गेजेराव रायलायबाय दा आल्टिमेट बुजाबुजिखौ खालामगोन इउपिपिएलनि हेड प्रमद बर' आरो बिपिएफनि हेड हाग्रामा महिलारि गतिके जों बे खोथाखौसो खावलायनो थांदोंमोन जे नोंथांमोनहा सानैजों जिरायदो दा बे जिरायनो होनायनि आगोलावनो बिथाङा आंनि सायाव मा बुंखो बियो रायलायनायनि अखानायैनो आंखौ बुंबाय खाम्फा बरगयारियासो चिफ जानो नागिरदों खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म दालाय बुंबाय थायाखै जे जोंलायनो बिपिएफ पार्टिनि प्रेसिडेन्ट जानो नागिरदों आरो बिटिसिनि चिफ जानोसो खाम्फा बरगयारिया इउपिपिएलजों रायलायदों
दा बेखौ बियो मबाइलाव मानो बुङा माने सिङाव बेफोरखौ मोबिलाइज खालामबाय थादों आं लायनो रायजो राजाफोर बिटिसिनि चिफ जानोसो आङो इउपिपिएल दोलोजों रायज्लायदोंनो अब्ला रिहन दैमारिया मानो रायलाया अब्ला रबिराम नार्जारिया मानो रायलाया अब्ला इमानुएल मुसाहारिया मानो रायलाया अब्ला जाहा एक्स प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मुसाहारि रबिनसन मुसाहारिया मानो रायलाया बिथांमोनहाबो बिटिसिनि चिफ जानोसो इउपिपिएलजों रायलायदोंमोन नामा प्रथम रायलायनायावथ' आं गैबावामोन प्रथम रायलायनायावथ' रिहन्दामोन जाहा रबिराम नार्जारिमोनसो ज' बे साब्रै भाइस प्रेसिडेन्टआ रायलायहैदों अब्ला बिसोरो हाग्रामा महिलारिखौ बोखारनानै बिटिसिनि चिफ जानोसो रायलायहैदोंमोन नामा रबिराम नार्जारिया रिहन दैमारिया बे खोथाखौ बिथाङा क्लियार खालामदों आंखौसो माने रायजो राजानि सिगाङाव दा इउपिपिएलआव फैनायनि दाय हमनो थाखाय बे खोथाखौ बुंदों आङो बे खारनावनो इउपिपिएलआव फैदों जे बिथाङा रायलायनायखौबो सुखुवा गावखौनो राजा बायदि दैखांजानो लुबैदों आरो ज' जानायनि कन्डिसनानो हाग्रामाया गावखौ चिफ जानांगौ होननानै 1 नाम्बाराव रिजलिउसन लाजानो लुबैदों जोङो बुंदोंमोन मोनसे समाव रायलायनायाव जे एबसु प्रेसिडेन्टआ जिहेतु मेडिएटर जाबाय मेडिएटरब्ला अफिसियेलि प्रमद बर'खौबो नोङो लोगो हमनांगौ आरो हाग्रामा महिलारिखौबो लोगो हमनानै बोरै लांनो नागिरदों बेखौ मोजाङै सावरायलायनांगौ जोङो बेखौनो बुंदोंमोन जे बिपिएफआ कंग्रेसजोंबो एजिपिजोंबो एलायन्स खालामबोदों माने एलायन्स खालामनायाव प्रब्लेम गैया आरो इउपिपिएलआबो दा बिजेपिजों एलायन्स खालामदों माने एलायन्स खालामनायाव प्रब्लेम गैया ओंखायनो बिपिएफ आरो बिपिएफआ माब्लाबाबो इउपिपिएल जानाय नङा इउपिपिएलआबो माब्लाबाबो बिपिएफ जानाय नङा ओंखायनो जों मोननैजों ज' जानानै एलायन्सआव जुदि भट गेलेयो अब्ला बेवहाय खुनु दस्रा पार्टिया गसंथानो हाया बेखौनो जों खालामनांगौ बेमोन दा बेवहायनो माखासे खोथा बाथ्रा ओंखारलायदों मैया जि सोंनाय सिबा सोर जागोन होननानै बिनि एन्सारखौ नोंथांमोनहा मा नुदों बिटिसिब्ला आं जागोन आरो माने बिटिआरब्ला प्रमद जागोन बाहाय माबा मिनिं दं नामा मा फोरमायनाय जादों माने ओंखायनो बिटिसिआनो जागोन गावनो जानांगौ बे खोथाथिं लांनो नागिरदों बिनि बुंनाया जाहैबाय मोननै मोनथाम मिनिं थानाय माने एम्बिगिउवास क्लियारिटि गैया जायफोरखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनोबो माबा गैया ओरैसो सानफ्लांनो हागौ है माथो हाग्रामा महिलारियाथ' क्लियारलि बुंथारदों गावथ' ज' जानायखौनो लुबैयोनो ज' जानायनि हमथाग्राया हाग्रामा महिलारियानो ज' जानायनि समस्याया बेखौ हमथानायनि जाहोयैनि खारना आरो समस्याया हाग्रामा महिलारियानो रायजो राजाफ्रा बेखौ गोसोआव ला बिनि थाखायनो बे ज' जानाया जायाखै आरो आङो खावलायो मैया जुदि बुंमारदोंब्ला हाग्रामा महिलारिया नोंथाङा क्लियार खालामनानै हो जे एबसु प्रेसिडेन्ट दिपेन बर'जों खाम्फा बरगयारिजोंल' थाङामोन ना बेवहाय सोर सोर दंफायोमोन मानो बुंथ्राथालाय मा खोथा दोनखोमानो नागिरदों